आं सिमारानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन शेयार खालामगोन आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन बेखौनो आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों आं दिनैहाय मागोनि सिथाव जानो देनो नागिरदों मागोआथ' जाथ'वाखै थेवबाबो आङो देखानोसै आरोना जेसेबांखिनि आं रोंगौ बेखौनो नोंथांमोननो देखायलांनोसै आङो ग्राइन्डारावबो ग्राइन्ड खालामनो हागौमोन खिन्थु ग्राइन्डाराव खालामोबा आटाया खम जायो बेखायनो आङो उवालावनो देथारगोन आरो नोंथांमोनहा नायलांदो मानसिफोरनो मोजां नै देबाय आङो आंहा दा एक्सपार्टबो नङा दे आं जेसेबां रोंगौ बेखौनो नोंथांमोननो देखायनोसै उवालाव देबा साबसिन जायो बेखायनो आं उवालाव देथारबाय आरो बांद्राय बुरजाबो देखायाखै ओरैनो एसेल' जानो आन्थाल' बोथोरनिल' जाबायब्रा मानसि नै आं दा सालिनोसै देनाया मोजाङैनो जाबाय नालाय आंना आं दा सालिबाय बे बाल्थिङाव सालिनाय जाबाय नालाय ओंखायनो मोजां जायाखै आरो बिदिनो सालिलाबायबाय आं मागोनि नै ओमफ्रायहाय अनखौ नै ओरै खालामनांगौ सालिखांबा नङाबा मोजां जानो नागिरा आटाया आराम माबानानै दोननांगौ आरोना सिथावखौ जोंहा एवखांबाय आङो एवनायखौ भिडिअ खालामनो हालायलायासै मानोना बिराद मानसिफोर फैदोंमोन ना जोंनाव जानोबो बेखायनो आं भिडिअ एवनायखौ लालायलायासै आरोना एवखांबाय नै बेखिनि एवग्रोबाय आरो जानो आन्था